Dear viewers, welcome to Eastern Paradigm. Today, on changing times and change in trends and designs in Dokhona, we're going to talk about the importance and changes in the Dokhona and its trend and its fusion. So we are in here in Ziziri Enterprise to talk about some changes and transformation in Dokhona. Now we are going to take some few questions from the proprietor of this market, Mr. Owner and enterprise of Ziziri Dokhona. So let's take some few questions. So Maria, मालानिफ्राय स्टार्ट खालामजेना बेखौ? आंनि दख'ना दखान स्टार्ट जानाया 2001 निफ्राय जादों होनजायो आरोखि 2000 निफ्रायनो जादोंबो होनजायो खिन्थु बिनि एसे उननिफ्राय जादों आरो गेजेर गोबावसै माने 21 रानिं जाबाय आरो ओमफ्राय फैयै फैयै लासै मा सोलायनायाथ' बहुत दख'ना बहुत जों फानबोनो मोनबाय बहुत दख'ना नुबाय बावलायलायबावबायसो मानेखि ओरैनोथ' बे ट्रेडिशनेल जोंनि आखाइजों दानाय गामियाव दानाया माइदिनि दख'ना बिदन दख'ना गेजेर गेजेर आगर थानाय आगर गुबै दावराय मोख्रेब बेफोरनो सोलिखायो बिनि गेजेरावबो नैबे माखासे ब्राइडेलफोरनि बेफोर बिराद सोलियो हाबा हुखाफ्राव बेखौ नांथारगौ जायो आरोखि ना बेनिफ्राय ओरैनो बहुत रेन्जनि दङ माने मिडियाम रेन्जफोरनि सेट दङ ओमफ्राय सिंगेलफोरबो दङ गासिखौबो मोनजोबगोन आरो जेसेबां आइटेम दङ बेखौ मोनजोबगोन आरो आंनि दखानाव जेखौ बियो बेखौनो मोनगोन ओमफ्राय दा एक्जेक्टलि मा टाइपनि दख'नाफोर आगरफोर बर्तमानथ' दायो ओरैबायदि सोलिगासिनो दङ माबा लफाय सिजौ बिबार एफ बिसोरनो एकदम मस्टलि सोलिगासिनो दं आरोखि एकदम माने सालुथार बेखौ नङाबानो दस्राखौ नाङा ओरैबायदिसो जानानै दङ ओमफ्राय लास्टनि मोनसे कुइसननि सोंबावनो सानदों औ दा ट्रेन्डिंआवहाय आरो फुजानिबो बोथोर माबाया बबे बांसिन सेल जागासिनो दं आरो मार्केटआव लफाय सिजौ बिबार एफ बेनो रासिन सेल जादों औ ओरैनो नैबेथ' थांबाय थायो थांनाया बे एसे लासै जायो आरो हाबा हुखाफ्राव रासिन जायो बेफोर फास्राफोर गासिबो थाङो मास्राइस माइदि माखासे मिडियाम रेन्जनि दङ बे सोलिबाय थायो बेबो सेटनि बिथोराव माने लफाय सिजौ एफ बिबार बेनो रासिन सोलियो बिबार ब्रेन्डनि बेनो आरो दा मादैनि दखानावहाय मा गोदान फिउजन एबा मिक्सड आप डिजाइना एक्जेक्टलि सोलिगासिनो दं आरो सोलिगासिनो दङ माने आगोलनि ट्रेडिशनेलखौ गारनानै दाथ' बिराद मडार्न जाबाय नङा होमबा ओंखायनो बिराद मडार्न आगरनि दख'ना डिजाइनफोर ओंखारबाय थायो आरोखि ना माने बोसोरै गोदान मोनसे डिजाइन ओंखारबाय थायो मोनसे डिजाइनानो थाबाय थाया मोनसे डिजाइनजोंल' सोलिबाय थाया आरो मिक्स आप गासिबो दंजोबो नैबे जाबाय खांख्रिखला आगर दे बियो खांख्रिखला आगर बेलाय खांख्रिखला फिथाइ बादिबो नुयो एसे नैबे जाबाय लिसु आगर बे लिसु आगर नै ओमफ्राय नैबे जाबाय नैबेखौ माख्रि होननानै बुङो बेखौ बेयो ओमफ्राय नैबे जाबाय माबा खिरु आगर बेयो खिरु आगर ओमफ्राय नैबेखौ ख आगर होनो दै नैबेखौ ओमफ्राय नैबे नाब्ले आगर ओमफ्राय नैबेखौ गप सप आगर बियो ओमफ्राय नैबेबो माख्रियानो आखाइजों दानाय बेयो लकेल माइदि गामियाव दाथारनाय माइदि होनानै बियो ओमफ्राय नैबेखौ फाहार आगर होनो नैबेयो बिराद मोजां नुदों नैबे जाबाय आगर गुबैयाव आगर लानाय गामियाव दानाय बियो लकेल माइदि ओमफ्राय नैबे आगर गुबै प्लेन आगर गुबै बियो ओमफ्राय नैबे जाबाय दावराय मोख्रेब प्लेन होनो बेखौ ओमफ्राय नैबे दावराय मोख्रेबावनो आगर लाबावनाय आरो नैबे बेफोरनो बिराद सोलियो आरो दा गाननोबो बेनिफ्राय साबसिन मोजां कम्फर्टेबल गैया दस्राफोरखौ देलायनायसो जाहैबाय खिन्थु सबसे कम्फर्टेबला बेनो आरो ओमफ्राय बिदन प्लेन थायो आगर गैयै प्लेन बिदनफोर लायोबा माखौ लायो नै खेबनाव बेफोरबादि थायो बेफोर जाहैबाय प्लेन बिदन
बेफोर गोबां कालारफोरनि भेराइटिस कालारनि मोनगोन बिदिखौ सबखौनो मोनजोबगोन आरो बेफोर गासिबो मडार्न जाजोब्बाय आरो दा माने फुराना मडेल थासेयावबो माने गोजोननाय मोना ना सोरबाबा मडार्न गाननो जोमनो लुबैयो बे गासिबो दानि मडार्न नैबे सिजौनि माखासे दङ ओमफ्राय गैजोबा डिजाइनफोरा नैबेबो गासिनो गोदान जाजोब्बाय मडार्न नैबेफोर जुरि पाटनि बेयो ब्राइडेलनि सेट ओरैनोथ' नैफोरबादिया सोलिखायो सब समाय सोलिग्रा बेयावबो मडार्न आगरफोर दङ दाथ' आरो माबादि मडार्न बानायबावो नै बेफोर सिन्थायनो सोलियो आगर गैया मा गैयाबाबो नै प्लेन नैबे लाइहागार नैबे जाबाय माने हौवाफोरनि आरोखि जेन्ट्सनि थाखाय नैबे दख'नानि वासकट बेफोरबो सोलिबाय थायो गोबां कालारफोर मोनगोन आरो नैबे जाबाय सेमि इन्दि वासकट आरो नैबेबादि नै बेफोरखौ मोनगोन आरो बेफोरखौ मोनगोन बेनिफ्राय अरिजिनेल इन्दिनिबो दङ सेम नुखायो बे इन्दिफोरनि अरिजिनेल बेनिफ्राय नैबे जाहैबाय मुगानि सादोर नै दा बिराद सोलियो बेफोरबो नै बेफोर आरोना बिराद मोजां बेहायबो आलदा रोखोमनि आगर मोनगोन आरो बेहाय नैबे इन्दिनि नै बेहाय इन्दिजों इन्दि दै नैबेयो मुगामोन आलदा टाइपनि आगर मोनगोन नैबे नैबेफोरबादिबो थायो नै ओरैजिं फाहार एरनाय गोनां इन्दि सादोर इन्दिनि फास्रा नै बेखौबो बिराद मोजां नुदों ओरैनोथ' नै जोंना ट्रेडिसनेल बर'नि नैबे फाहार जोमग्रा बेफोरनो बिराद सोलियो आरो नैबेलाय मोसानायावनो होन हाबायावनो होन बे एनि टाइम सोलियो आरो नैबे जाबाय लफाय ब्रेन्डनि नै एकदम लफाय स्टिकार लागायनाय दंखायो बे बिनि फास्रा बे बिनि दख'ना ओरै ओमफ्राय नैबे जाबाय बिबार ब्रेन्डनि बेबादि स्टिकार लागायखानाय दंजोबो नैबे बिबार नै नैबे जाबाय सिजौ ब्रेन्ड नैबे जाबाय F&F दै दा एकदम सालु एखे सोलिबाय थानाय मडार्न दख'ना जोमग्रा बे